लोगोफोर टार्किनि थाबायनाय नायदो गांसो जानाय नायदो खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय लोगोफोर आं दिनै नै थांलायनोसै दाउ फिसा लायनो थ' दाउ फिसा लायनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन होननानै भिडिअखौ बानायलायबाय लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाथो आं सोरनिफ्राय दाउखौ लाबोगोन आरो बे दाउ लाबोनाय बिगोमामोननाव मा मा दाउ दङ नोंथांमोननो आं बेखौबो दिन्थिगोन थ' थुफादो गय जायोब्ला गोदना सायो थेवब्लाबो मा खालामनो मालाबा जानो लुगैयोना लोगोफोर थ' जाबाय थांनोसै दा जोंना न'आव आइखौ दोननानै थांनोसै हाबा थांखो आइया रावबो गैया नालाय दाउ लायनो थांगोन थ' जों आइखौ दोननानै थांनोसै न' नेनो मानोना फिसाज्लायाबो वार्कशप आर्टनि वार्कशप प्रग्राम जाबाय थादो दिनै लास्ट थ' फिसालाखौ वर्कशपआव थिनहरबाय ओमफ्राय दा जोंहा आइखौ न'आव नेनो दोननोसै थ' जों थांनोसै लोगोफोर मानोना आंहाबो न'आव दाउ दङ नालाय दाउखौ आइया नायसिगोन दिनै थ' थांनोसै आङो लोगोफोर नाय बिबारा ओरैबायदि मोजां बारखायो मोदानलायो बेनो आंनिया बिबारबो गैया थ' बे फांनायानो बिराद मोजां बारखायो आरो दङ फांसे फांनै रिसिथा थ' थांनोसै आं माजों थांगोन नायदो दिनै लोगोफोर दिनै गोदान फंबाय सासेनि बेटारि गारियावसो थांगोन आङो लोगोफोर ओमफ्राय बिथिं आंना सिकिउरिटिया बडिगार्डआ थांफागोन आरो थ' गाखोनोसै लोगोफोर बिदिनो बिराद मोजां बारदों बिबारा थांसै लोगोफोर एकदम मा खालामगोन फुंनिफ्राय हाखु दाखु जानाय लोंनाय दाउ आदार गोलोमफ्रुजोब्बाय माबायाथ' मोखाङाथ' डिसप्ले थांखाबायनो लोगोफोर गोसोम जाजोब्बाय दाउदों थायो थांनोसै थांसिगोन आरो दिनै गोदान बेटारि गारियाव गाखोदो डिमाकुसिसिम लोगोफोर बेटारि गारिजों थांनोसै एकदम बार आलो मानोना दाउफोरखौ लाबोनाय समाव दा गरम ना थ' माने गारियाव लाबोयोब्ला बिराद गरम जायो बिनि थाखाय आं सानबाय आरो बेटारि गारिजोंनो लाबोगोन आरामसे दाउफोरखौ खस्थ' होआलासिनो बार नांनायै लाबोगोन होननानै आङो दिनै गारिखौ लाबाय थ' थांबाय थानोसै ना लोगोफोर मोनहैयोब्ला नोंथांमोननो आं खोन्थासिगोन नोंथांमोना एकदम लामायाव ओरैबायदि निजोमस्रि आरो बिराद मोजां सान्दुं गैया दोमैलुलु बोथोरा जों दायो टंला मोनसिगोनानो लोगोफोर कालाइगाव बारबोबाय जों टंला आरो कालाइगावनि गेजेराव दङ दायो मोनसिगोनानो टंला लोगोफोर टंला टाउन मोनबाय टाउननि भिरभारखौ दोनना फैलायबाय लोगोफोर बारबोबाय टंला टाउनखौ बिराद भिर जादों ओरैनो हाथायना बजार दिन लोगोफोर कसुबिल मोनबाय नै बै सिदा भुटियासां ओइ बै साइडथिं भुटियासां ओमफ्राय नै बेथिं डिमाकुसि थांनोसै आरो लोगोफोर थ' नै कसुबिलनिफ्राय जोङो डिमापुर लामाखौ लाबाय डिमाकुसि सिदा थांनोसै ओमफ्राय बै साइडथिं आं दहाय खोन्थानायथिं भुटियासां थाङो आरो थ' दायो जों थांलायनोसै डिमाकुसि लामाखौ लाबाय जेथिया डिमाकुसिथिं थांलायनोसै लोगोफोर डिमाकुसि मोनसिगोन आरो गामिखौबो लथायपारा गामिखौबो मोनसिगोनानो दिनै डिमाकुसि टाउन मोनबाय हाबोबायनो राखि बजारनिफ्राय एसे हाबबोबाय लोगोफोर आङो टेन्टावनानैनो खोन्थाबोनो मोनासै नै लामाया गामिनि लामा डिमाकुसि UN एकाडेमिजों फैबाय आरो जोङो स्कुल बारनासो भिडिअखौ खालामबाय जोंनि आमोथिसुवानि आगोलावनो एडभान्स गायखांबाय मालाय नै दासो गायदों आरो माखासे फोमोननानै मोनफैबाय लोगोफोर जोङो जा जायगायाव फैदों मोनफैबाय लोगोफोर नै जोङो गारिनिफ्राय ओंखारबायानो थांनोसै
दाउ लांनो फैनायानो ओंखाम जालायलायनोसै जोङो मालाय खांख्राइ न'आवथ' मोनजायाखै नै बेयावसो खांख्राइ जानो मोनसिगोन खांख्राइजों मैथाजों ओमफ्राय नै बेदरबो संबावदों बेयो नाजों जोगोलावरि ओमफ्राय नै बेयो लकेल दाउ ओमफ्राय नै दालि जानोसै लोगोफोर दाउ लांनो फैनायानो ओंखाम मोनजालायबाय आगै उइलियामनि बिमा मादै बिदि जानोसै दिनै बे खांख्राइया बहुत गिदिर जाबायना बे आगै उइलियामनि आगै आरो मिसेस लोगोफोर जानोसै मालाय ड्राइभारा दिनै जायानो लोगोफोर आलासिनाव ओंखामा जाखांबाय दाउ लांनो फैनानैनो दा माने बे आगैमोननि फार्मखौ नोंथांमोननो एसे दिन्थिलायनोसै ना लोगोफोर नायलांदो मा मा दाउ दङ नायदो डिजाइननि दाउ बिराद मोजांखा गोथाव जानो दाउ गावजों नायदो लोगोफोर नै बेबायदिबो गावजोर दं ओइथिं दंहैयो दाउफ्रा लोगोफोर नाय अरिजिनेल लकेल नायदो नै अरिजिनेल लकेल नाय बेबायदि गावजोंबो दङ मालाय बिसिनाव थाइजौ दंफां आराम गाखोनाबो थायो किन्तु लोगोफोर माने बिलाइ दोना बिसोरो बिराद जायो नै थाइजौ बिलाइफोरा जाजोब्बाय बिसोरनाव आरोबो बेलेग जातिनि दाउ दङ नोंथांमोन आं खोन्थागासिनो दङ खोन्थालांबाय थागोन लोगोफोर अरिजिनेल लकेल लोगोफोर आं बिसोरनि फार्मखौबो नायनो फैदो आरो नै लोगोफोर नाय बिसोरनाव बेखौ बुङो टार्कि दाउबो दङ नोंथांमोना नुदोंना खिन्थु आं खनसे आगोलाव फैदोंमोन आन्दाज खालामासै नाथाय एबार नायदो गिदिर देरथारबाय नायलाय ए नै ए नायदो नै बेदराबो टेस्टिथारनो आराम थांदों फिसा जोहैबाय नै फिसाबो दं फार्म नालाय बायदि रोखोमनि दाउ दं लोगोफोर बायदि रोखोमनि दाउ दं नै अरिजिनेल लकेल दाउ लोगोफोर नोंथांमोना आरोबाव मोनसे जातिनि दाउ खोन्थाबावनोसै नोंथांमोननो जुदि नांगौ आंनि चेनेलनि जुगेदिनो नोंथांमोना बुंहरनो हागोन नै रेमब' रस्टार लोगोफोर नाय जा गिदिर बिराद समायनाखा नायलाय बेयो जाबाय रेनब' रस्टार बेखौ एक्सट्रायै दोनदो लोगोफोर नायदो जि आरामखाहाय नायबा नायबाय थाथावथाव आरो फानगोन लोगोफोर जुदि सोरबाफोर लांनोब्ला जानानै नायनोब्ला जाजागोन आरो रेनब' रस्टार नै बेयो जाबाय रेनब' रस्टार
जा गिदिर-गिदिरखा भिडिअ एसे फिसा नुदो दे लोगोफोर बिराद गिदिर नै बेयो लकेल नङा बेयो जाबाय रेनबो रस्टार बिसोरखौ आरो एक्सट्रा सां न'आव बानायनानै दोनदों नैबे सां न'आव दोनदों आरो लोगोफोर नोंथांमोननो जुदि रेनबो रस्टार दाउखौ नांगौब्ला बे बिनानावनाव मोनगोन तो आंनि चेनेलनि जुगेदि कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन लोगोफोर नोंथांमोननो नांगौब्ला बिदैयाबो बिराद बुरजा दैयोनो बोसोराव 250टा बिदै दैयो बे रेनबो रस्टारा तो नांगौब्ला जाना नायनो थाखायबो लांफैजागोन आरो मा बुङो न'आव बिदै जानोब्लाबो लांजागोन आरो लोगोफोर आंबो लांगोन तो रेनबो रस्टार दाउखौ नै नायदो दा बिसोरनो आदार होआखै नामाला आदार जाखांनानै माने गावबा गाव दङ नालाय आं ज' खालामनानै दिन्थिनो हायाखै आरो ना लोगोफोर तो लांजागोन आरो दाउखौ बिराद मोजांसो नै दै लोंदों जा गिदिर कालदामखा नै लोगोफोर नोंथांमोना आरोबाव मोनसे माबा दिन्थिबावनि आङो बे बिनानावमोननियाव नायलाय आंथ' दिनैसो नुदो दे नासपति दंफां ओरैबायदि थाइदो लोगोफोर नायदो फिथाइखौ सिनायाखै सान्दुंजों एसे सान्दुं दुंबायना आं खोन्थानि ना नै जा मोजां थाइखादो थखा र' एसे मोजां खोन्थानि देखो थाइदो खोमसि जादो दे लोगोफोर खोमसि नुदों खिन्थु बिराद थाइदों आरो दिनैसो नासपति दंफांखौबो नुदों आं नै थाइदो आंबो माने दाउ फिसाखौनो लांनो फैदो तो बिनानावनावबो ब्रुडिं मेसिन दं माबा इनकुबेटर मेसिन दङ नालाय बिनिया माने गावनि न'आवनो लकेल दाउआ बिदै दैबाय बेखौनो आंबो अर्डार हरनानै गफायनो होबाय तो दिनै मैया ओंखारजोब्बाय नालाय आं दिनै लांनो होननानै फैबाय तो लानानै थांसिगोन आरो लोगोफोर आं खोथा आरोबाव नै बिनानावनाव मा दाउ दङ बे दुलाबाथा बेखौ हारसायाव बटा सराय ना मा बुङो लोगोफोर आंनि फैनायनि थांखिया नै लाबाय नै सानबाय थादो रेडि खालामखाबाय नै इथिं मोनसे लांबाय आरो मोनसे टुक्रिखौबो लानोसै दायो जोंबो द्रोद लांनोसै लोगोफोर आबा इमान दे बाय होनलाय दे बाय होन दे बाय आबा थादो ना बाय दे मादै थांसै ना दे नै लोगोफोर टार्किनि थाबायनाय नायदो गांसो जानाय नायदो लांनांगौ आंबो मालाय बिदैया दा दैगाथ'दोनो बिदै दैयोब्लाथाय आं लांगोन आरो आंबो टार्कि फार्मबो बानायबावनोसै लकेल दाउजों लोगोसे नायदो जा आराम थाबायखायो जा आराम जाखायो गांसो दुस्थ' नङा आरो बिराद दलद भद्रथार दाउआ लोगोफोर नै सिगाङाव मोनसे लाबाय ओमफ्राय गाहायाव मोनसे लाबाय तो दायो थांनोसै आरामसे बिराद ओंखाम जानानै भिडिअ बानायनानै बिराद गोलोमबाय गरमबो जाबाय लोगोफोर ओरैनोथ' एकदम दाउजोंनो दाउ जाफाबाय थाबायना मानसियाबो डिसप्ले थांजोबखाबाय मोखांफोरा लोगोफोर थांबाय थानोसै